फुइल MCLA बर' सावथुनखौ मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ बेखेवबाय। रायजो राजानो राजखान्थियारि सांग्रांथि होनायनि असिलायै बांबुला फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजानाय फुइल MCLA आबुं बर' सावथुनखौ थांनाय मोनाबिलियाव केसि कलेजनि गेलेग्रा फोथाराव मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि बिग्राय ब्रह्मआ बेखेवनानै होयो। लाइफआव गिबि खेब बेखेवनो मोननानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ बयखौबो नायनानै हेफाजाब होनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायहरदों देंखोगिरि राजा बिग्राय ब्रह्मआ। जेरावनो मेरावनो आथिं थिखांनानै हासुग्रा आखलाबो बिदिनो नामाब्रा नोंनियालाय आइ गथ'। बेराफारसे फुइल MCLA बर' आबुं सावथुनखौ 13 नबेम्बरनि मोनाबिलि समाव बिटिआरनि दाब दाब जायगाफोराव गासै 70निबो बारा पेन्डेलफोराव दिन्थिफुंनो थियारि जाबाय होनना फोरमायो बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर फैला बरगयारिया। आङो बांबुला प्रडाक्शनखौ गिबियावनो थेंक्स बावग्रोदों, मानोना बिथांमोना दिनै आंखौ बे हाबाफारिखौ बेखेवनायाव आंनो होदों एबा आंखौ बेखेवहोदों। बेनिखायनो गिबियाव आं बिथांमोनखौ माने हामबाय होग्रोयो आरो। गोजोननाय मोनदों थोजासे। आङो जथेस्थ' गोजोननाय मोनदों। लाइफआव बेनो फार्स्ट फिल्म बेखेवनाया आंनि कालचाराव जागायजेननायनिफ्राय आं फार्स्ट फिल्म बेखेवजेननो मोनबाय आरो दिनै। बेनिखायनो जोबोद मोजां मोनदों। फुइल MCLA सावथुनखौ बेखेवनायाव गोबां रायजो राजाफ्रा नायनो फैदों, नाथाय माबायदि अनसायगोन होननानै नोंथाङा फोरमायगोन? आङो दहायबो फंनैसो बुंनायाव बुंदों, जियानो जाहैथों जोंनि बे सावथुनखौ फुइल MCLA बे सावथुनखौ जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा गनायो एबा अनसायो, आं बेखौ मिजिं थिदों। मानोना आं ससे ट्रेजार नुनायावनो दानि परिबेसजों खाबजानायखौ आं नुनो मोनदों। बेनिखायनो आं आरोबाव खेबसे खावलायबावनो सानदों जोंनि नायगिरि रायजो राजा, जोंनि बिसेसकरि बर' समाजखौ जाहाथे अनसायनानै इनकारेज होयो, बा माबा मोनसे नुदों एबा माबा मोनसे जादोंब्ला बेखौ सुद्रायो, बेखौ आं निस्सय रायजो राजाखौ खावलायगोन आरो सहाय होथों, नायनानै बयबो मोजां मोनो, जाहाथे अनसायो, बेखौ आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों। नंगौ, गोलाव सम खस्थ' खालामनायनि उनावहाय दिनै जिथु फुइल MCLA रायजो राजाफोरनो राजखान्थियारि सांग्रांथि होनांगौनि थाखाय जोंजों दिहुनजानाय बे सावथुना दिनै महर मोनबाय। दा गिबियावनो आङो जोंनि ओनसोलनि गासै रायजो राजा बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। बे दिवालीनि रंजानाय समावब्लाबो न' गारनानै बे सावथुनखौ नायफैनायनि थाखाय, आरो बिथां आदा बिग्राय ब्रह्मआ लेंहरनाय लेखा बे सावथुनखौ गोजाननिफ्राय फैना बेखेवनानै होफैनायनि थाखायबो बिथांनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन। आं आसा खालामदों रायजो राजाफ्रा थारैनो बे सावथुनखौ अनसायनानै लागोन, गनायनानै लागोन। जोंनाव माखासे बिदिनो मेन्डेला, दाब्ला, आं आरो जोंनि गेजेराव जों सावरायलायनानै बेफोर कनसेप्टआ जोंनि गेजेराव थाखाबाय थायो, आरो सम मोनोब्लानो बेफोर कनसेप्टफोरखौ जोङो आबुं महर होलांगोन होननानै जोंहा थांखि दंखायो। दा बे हिसाबैनो दिनै जोङो नैबे सावथुनखौ जोङो दिनै आबुं महर होनो हाबाय। दा बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरगोन, आरो उननि समावहाय रायजोफ्रा लुबैबाय थानाय बायदियै जों हायनामुलि 8 पार्टखौबो जोङो खालामनाय जागोन। नोंथाङा बे सावथुनखौ महर होनाया बेसेबांसो लाख रां खरसा खालामदों? फैसायाथ' थांदों, बिदिनो मोनसे सावथुन दिहुननो गोनांबा गोबां खरस जायो। आङो जायखिजाया आं नैबेखौल', जोंनि थांखिया खालि नैबेल', जाहाथे बे सावथुननि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा माबा मोनसे मोननो हायो, माबा मोनसे बुजिनो हायो। दहायनो बुंदों दिनै दिवालीनि सान, रंजानायनि सान। बे मोनाबिलि समाव बयबो न'आवहाय बयबो आलारि बाथि सावनानै रंजायो। दा बिनि गेजेरावबो जोंनि ओनसोलनि खाथि खाला रायजो राजाफ्रा जे बिथांमोना बाहागो लाफैबाय, बिथांमोननिसिम साबायखर बावहरगोन। आरो गाबोननो अखानायैबानो गाबोनबो
बे खाथियावनो दङ जोंहा लोखि बाजाराव मोनसे श' दं बेनि गेजेराव राबां बर' बाजाराव दं बेनि उनाव फुंबिलियाव दङ बे खाथि खालाफ्रावनो आं आसा खालामदों बेफोर जायगाफ्रावबो थांनानै जोंनि रायजो राजाफ्रा सावथुनखौ नायगोन दासिम फाइनाल जानाया जोंनाव 70टा पेन्डेल जाबाय गाबोननि हरावहाय एबाउट 40-40तासो थानांगौ दा बिनि गेजेरावनो आङो मोनथिदों आंनो मेनेजारा खोन्थानाय बायदिब्लाथाय बे देवालिनि थाखायनो सोरबा 13खौ सोलायनानै 14, 15, 16 बेबायदियाव लाहैफिनदों होननानै महर होनानैथ' गोजोननाय दं आरोबाव बांसिन गोजोनबावगोन जेला रायजो राजाफ्रा बे सावथुनखौ अनसायनानै लागोन फैबाय थानाय अनसायबोगासिनो दंखायो रायजो राजाफ्रा जोंहा फोथायनाय दं रायजो राजाफोरनि सायाव थारैनो अनसायनानै लागोन